By Bodo Info official YouTube channel the Assam State 26 May finally a formulator rangan so binisa update fैबाय and बिनिफ्राय बेसेबां 1000 vacancies थाबावगोन आरो लोगोसे थांखो so बिनिसायाव गोबां मिथिनो लुगैयो and बिनिफ्राय नेक्स्ट आव एडिआरइ नोंथांमोननि गोदान साख्रि ओंखारगोन Gr.3 Gr.4 जेरैहाय एग्रिकालचार एडुकेशन एफिसिएल आसाम पुलिस एंड बिनिफ्राय गोबां रोखोमनि पोस्टआ थाबावगोन जेराव मिनिमाम 8 पासनिफ्राय डिग्री पास नोंथांमोना एलिजिबल जायो बेखौ मिथिखागौ सो बिदिब्ला जों थांनिफ्राय अफिशियेल आपडेट नायनोसै जे बे बबेनिफ्राय फैदों आरो जों बेखौबो नायगोन जे माबादि सिस्टेमाव नोंथांमोननि रानगोन आरो साबेसे थालांबावगोन नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेशनाव बेनि सायावबो जों डिसकास खालामगोन सो दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव आसाम पर्टेलाव आरो बेयाव 26 नोंथांमोना मेयावहाय स' नोंथांमोननि बेनो जाबाय एपइन्टमेन्ट लेटार स' बे जाबाय 45,000 भेकेन्सिस थ' बेनि सायाव रानग्रोसिगोन एन्ड बेनिफ्राय 1 लाख नोंथांमोननि जबावहाय गोबां भेकेन्सि दंबावो दाबो जोबाखै स' 1 लाख साख्रिनि आन्दाराव गोबां भेकेन्सि हाजार दंबावो स' बेखायनो नोंथांमोना गैयाबाबो 25,000 नि खाथियाव भेकेन्सि थागोन आसाम स्टेटआव अके स' बेयाव नोंथांमोना Gr.3 बेनिफ्राय Gr.4 साख्रि फैबावगोन नेक्स्ट लेभेलाव दा बेनो जाबाय जुलाइ तो जुलाइयावहाय हमना ला 10,000 नि बाथ्रा बुंदों एबा 10,000 नि बारा बेवहाय बाथ्रा बुंगासिनो दङ जेरावहाय Gr.3 बेनिफ्राय नोंथांमोननि Gr.4 ओंखारगोन अके एडिआरइ 2.0 साख्रि ओंखारगोन जेराव नोंथांमोना दानिफ्राय प्रेक्टिस खालामखादो आरो बेयावबो क्लास 8 पासनिफ्राय एचएस पासआल' नोंथांमोनाहाय Gr.4 आव हागोन अके Gr.4 आव हागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना क्लास 10 निफ्राय हमना ला डिग्री पाससिम नोंथांमोनाहाय Gr.3 पोस्टआव हागोन स' बे जाबाय नोंथांमोननि एडिआरइ बेयाव एडिआरइनि माखासे सिस्टेममोन एन्ड बेनिफ्राय जायनोखि हमना ला डिग्री पास हमना ला Gr.4 आव साख्रि लादों डकुमेन्ट्स भेरिफिकेशन जायोबा स' बिसोरबो गागोन एन्ड बेनिफ्राय पोस्टआ अके पोस्टआ बेवहाय बारायबाय थागोन अके पोस्टआ बारायबाय थागोन एन्ड बेनिफ्राय ओभारलिपिं जाखादों बेखौ मिथिखागौ सासे केन्डिडेटआ मोननै एबा मोनथाम पोस्टआव साख्रि एबा सेलेक्ट जाना दङ नैबे मोनसेल' जइन जागोन बेनिफ्राय मोननैया थालांगोन अब्ला पोस्टआ ओरै बारायलांबाय थागोन बारायलांबाय थागोन स' नोंथांमोनाहाय आरो भेकेन्सि मोनबावखागोन एन्ड बेनिफ्राय आसाम पुलिसाबो थागोन स' बिदिब्ला आरो लोगोसे मोनसे आपडेटआ बेनो 15 मेनिफ्राय अके 15 मेनिफ्राय DHS नि अके DHS आनो जा एबा नोंथांमोना एडिआरइ जा Gr.3 बेनिफ्राय Gr.4 आवहाय PWD एबा फिजिकेल डिसेबिलिटि पार्सनफोरनि थाखायहाय डकुमेन्ट्स भेरिफिकेशन जागोन मेडिकेल चेकआप जागोन आरो बेयावबो खायसे थालांबावगोन आरो अब्ला पोस्टआ ओरैहाय नोंथांमोना बारायलांबाय थानायखौ नुनो मोनखागोन स' बेखायनो एडिआरइ अके एडिआरइ नोंथांमोनाहाय 2.0 आवहाय गोदान भेकेन्सि मोनगोन 10,000 नि बारा एन्ड बेनिफ्राय BTC आव फैखासिगोन 5,000 नि बारा नोंथांमोनाहाय मोनगोन 5,000 नि बारा हमना ला दायो माखासे सोलिगासिनो दंखायो आरो बेनिफ्राय नेक्स्टआव 5,000 दङ स' बिदिबा बेसेबां भेकेन्सिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ रानगोन जों बेखौ दानिया मोनसे आपडेटखौ नायनोसै फैदों अफिसियेल नटिस स' बेयाव जों मोनसे आपडेट मोनदों दा बेवहाय केशव महन्त बिथाङा हेल्थ मिनिस्टार स' बेयाव मोनसे आपडेट होदों दा गभर्नमेन्ट अफ आसामा 1 लाख गभर्नमेन्ट जब्स प्रोभाइड खालामगोन होननानै खोथा होदोंमोन जेरावनोखि दायो 45,000 नि दा फाइनाल एपइन्टमेन्ट लेटारखौहाय राननो थांगासिनो दङ 26 मेआव अके 26 मेआव DHS नि गासैबो डिपार्टमेन्ट हमना ला लखिमपुर मेडिकेल कलेज बेनिफ्राय नोंथांमोननि DHS DME बेखौहाय स' नोंथांमोनाबो मोनफासिगोन बेनो जाबाय 26 मेआव आरो लोगोसे गासैबो लानानै आसाम गभर्नमेन्टनि आन्दारावहाय 45,000 खौहाय रानग्रोसिगोन एन्ड बेनिफ्राय सिगाङाव माखासे टेटनि सायाव बा टिचार्सनि सायाव होखांबाय अब्लाबो दानिया गासैखौबो मिलायनानै बिसोरखौ लाफानानै आरो नेक्स्ट लेभेलनि ओंखारबावदोंमोन ना स' बेखौ लाफानानै 45,000 ओभारअल 26 मेआव मोनगोन अब्ला 1 लाखनि आन्दाराव हमना ला 45,000 थांबाय अके हमना ला बे थांबाय एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव गोबां भेकेन्सिस दङ बेखायनो इसेबां टेनसन लानाङा जायफ्रानोखि एसेनि थालांबाय स' नोंथांमोना दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामखादो स' दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामखादो एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय बायदि स' बेवहाय नै माखासे बेहाय मिटिं जादोंमोन बेबायदि हल दङ मिटिं हल एन्ड बेयाव स' बिथांमोना डिसकास खालामबाय जे 26 मेआवनो फाइनाल एपइन्टमेन्ट लेटारखौ नोंथांमोननो राननाय जासिगोन आरो नोंथांमोननि जइनिंआ 1 निफ्राय 15 जुननि गेजेराव जानांगौ आरो 15 जुननि गेजेराव नोंथांमोना जायाबा कि जाने नोंथांमोना जइन जानो हायाबो जानो हागौ माने डेडलाइन थायो एन्ड बेनिफ्राय 15 जुननि उनावहाय अके बेवहाय डिपार्टमेन्ट वाइसआवहाय हमना ला DHS आवहाय हस्पिटालाव साबेसे साख्रि जइनिं खालामाखै एबा पुलिसाव साबेसे खालामखो बे रिपर्टआ फैसिगोन एन्ड बे रिपर्टखौ लानानै जुलाइनिफ्राय भेकेन्सि ओंखारसिगोन आरो गोदान भेकेन्सि अके आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन स' बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट